आं पुलिनो सानाय जे नुयावै सियावै बुनि फोटो रंनो भाइरल खाइने रंनो नरक मोतिखि नुयावै सियावै बुनि फोटो रंनो भाइरल टाखादि ताम हिंके थांबरक दुटुई कुथुई ताबानोदि एबाके तासनामदि ताम हिंके बरनि बखावक बेलायना काइसा दुखु रगो फाइमानि तंगो हाइनो अबनि बागिनो बेलायखेनो कइजाओ थांबर रंनो कुथुई रक तासनामलायदि जेताबुक नरक स्क्रीनो काहामके नुगै तमनि अ फोटो अंखा अब फेक फाइदिंगे ताबु थांलायानो भिडियो नि मेन टपिक भिडियो नो पहिलानि थेके पाइथाक जरा काहामके नायदि ताइ बुझि मानाय हिंगे बेब संग नरक भिडियो नो पहिलानि थेके पाइथाक जरा काहामके नायतोंदि ताइ आं भिडियो नि पाइथाका बरकनि फुल डिटेल्स बो रिवरिनाय खरकसा सराय आसाइनानि सिकां 9 मास 9 दिन नि सिकां नो सुं काहामके सयमनो ताबले बो आसाइसिनाय हिनै फियाबा बबोफ्रु तामंनो एबाके बबोफ्रु थुइनो एबाके बबोफ्रु थांनो आबले जुमके बफानो सावैमाया बेलायखिनो खायरमा सिंजाजा खायै थुइनानि नांखा थुइना मुसिया दुतुइ थुइनानि नांखा बिबिताइ बुफायो जेफ्रुपानो मकलनि बसकाङाव नुगै तंमानि चालायफ्रुबो नुगलाय तंमानि एबाके बुमाबाय बिसना थानसा थुलायफ्रुबो नुगलाय तंमानि ताबुखिंगे हतार चाकायाके लांखा बुमानो बिसना खारि खायै बुमानि बसुक जे मकलनि मुक्तिरो कुप्लुमुगै तंखना ताइ बुफानिबो बसुक जे मकलनि मुक्तिरो कुप्लुमुगै तंखना थुइनानि मुसिया तुतुइ थुइनानि नांखा बिबिताइ बुफायो अ थुइनानि जराव बेलायखेनो सिरिग लायखेना अ नाना अ बाबु जुनो नाफाइजि दिहिनै हाइपनो केबो फानो खनालियाना बरक कोनो फानो खाइनानि तै लामा नुगजलिया हाइकेनो थुइनानि नांखा थुइनानि मुसिया तुतुइ बेलायखेनो दुखु नांमानि कक उफ बुमाटाइ बुफाबाय बिसना थानसाके थुइ तंलायमानि ताबुकगे याकारे कलांखा बिसना खालि खायै बेलायखेनो दुखु नांमानि कक इन भिडियो नो स्नामनानि सिगां अ चराइ कुनwi रंनि फोटो एबा पिक्चर नो नुगै बेलायखेनो सिनिबो मकलनि मुक्तिरो गियरै फैयो हर नांगै खामनानि सिगां बसुकचि चाइतक लायखेना नगनि अंखरनानि एबाके दगार फियगनानि रक बेलायखेनो चाइतक लायखेना बिबिताइ बुफायो हाइपनो तामो खाइनाय नगनि अंखरै मानलिया नग बिसिङनो khamoi थुइनानि नांजाखा बिबिताइ बुफायो फादिंगे ताबु साइमालायनो बरकनि सिनिमु रक थुइनाय चराइ कुनwi रंनि khamoi थुइनाय रंनि सिनिमु रक फादि ताबु काहामकेनो साइमालायनो बरकनि कामिंखा खुमपुइलुं थान्दासरा आबंखा किला एरिया रमजागो बरकनि नगो टंगै तंमानि खरबा एबा 5 जन फादि साइमालायनो साब साब टंगै तंमानि जतनि अक्रा टंग बरकनि नगो khamoi थुइनाय चराइ कुनwiनि बिनि नाना बुरि अक्रा थुइनायनि मुं अनिता जमातिया बिनि इंका 5 बছर ताइ बुफायुं कुसु थुइनायनि मुं राकेश जमातिया बिनि इंका 2.5 बছर बुफानि मुं बिशु जमातिया ताइ बुमानि मुं हिंकांगे तो कामिरगो लबैनुं जमन हिंके चिंगिरिटी फादिंगे ताबु काहामकेनो साइमालायनो बुमाटाइ बुफा बियांग थाङै बरक बिबि बुफायुं नगो टंमानि हर khamoi थुइनानि नांखा आबरनोबो काहामके साइमालायनो बुफा बिशु जमातिया बरनि कामिगानाव 13 दिन हायाकेबा श्राद्ध टंमानि जागाव सामुखायनानि थांजाक ताइ बुमा हिंके दिबरनि जराव मामिरुक संबायै आकनै तुइतुकनानि हिनै नगनि अंखरै थांजाक बुमा तुइतुकनानि थांमानि जराव बसारक बियां बियां दि थाङै कुमानो ताइ बनो रुतुगैदे बियां बियां रगबा थाङै तङैनो हनै फातारनि दगानि चितकारि किसा वारिवै कलांजाक ओ बायरेव नगनि दगानि चितकारि वारि जागनि बागै फातारा अंखरै मालिया हर नाङै फाइमानि जराव थुइनानि नांखा बिबिताइ बुफायो नरकनि बखारगो सुमुरक टंगै मानो बाहायके हर नांखा ब जायगानि हर नांखा नै अब तो बुजतनो सालाय तंलायो इलेक्ट्रिक शर्ट नांगौ हनै आं आंनि भिडियोनि बिसिंदि अमनो कइनाय चराइ बोसा गनारनि बुमा रंनो नरक चराइनो नग बिसिङो दगारक बेरेबै बियां बियां एबा हाकसाल रगो ताथांदि तुइतुकनानि रगबो ताथांदिको तामनि हिंके सावै कलांदि नरकनि नग गानानि बरक रंनो किसा आनि चराइनो नाहारगादि एबाके बं नगो फानो तुनै रिवैदि अमो हाइकेनो केबनो मुरु रिवै एबा बुइनो रगो तनै कलांखे बेलायखेनो जानाय हिंगे बायपसं आंखा खायो इन सिकनसा भिडियोनि बिसिंदि नरक काहामकेनो बुजुइ मांखना हनै हिंगे बेबसं भिडियो आसुकेनो कुबां के शेयर करि तामने हिंके जे बरक चराइ बोसा कुलिगनांनि बिनि बुमारनि अरा सगैनानि बागै पुइलानि थेके पाइथाक जरा भिडियो नाय तमनि बागै बेलाय बेलाय हामबाय बेबसं नरकनो ताइ नरक जुदि केबो आनि चैनल कताल फाइतंग के सब्सक्राइब खाया कंके प्लीज तबनो सब्सक्राइब खायो गानानि बेल आइकन सिनै अल प्रेस खिनादि तामनि हिंके आं जे फ्रो कताल भिडियो अपलोड खायो आफ्रानो जतनसे सिकां नरनि अरनो नोटिफिकेशन सगैना बागै
Hingke bayapsang video tini bagai asuk nang sinai hai na hai malai phani norok bai katal update ni bisingo tei norok bo jotto no kaham kurungno tongdi.